So hello Christiani अनजायग्रा लोगोफोर गिबि सेन्टारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन बयबो बे गोथां इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दं होननानै बयखौबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरदों आरो जायफोरा दुखुआव दङ अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा बा दुखु जानो नाङा दे इसोरा आंखौ मदद खालामाखै होननानै नाथाय बाइबेला दिनै जोंनो बेखौसो मिथिहोयो जेब्ला नोंसोरो दुखु खस्थ सैनांनायाव थायो नोंसोरो रंजा आरो फोरबोखौ बाख्ना जोंनो बाइबेला दिनै जोंनो बेखौसो दिनै जोंनो फोरोंदों अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर स' बेनिखायनो जायफ्रा गोबांथार दुखुआव थानो हागौ दिनै जोंहा मोदोमा जोंनियाव थानायखाय संसाराव जोङो थांनानै थानायखाय जोंनियाव माब्लाबा दुखु फैगोन माब्लाबा सुखु फैगोन निदान फैगोन समस्या फैगोन जोंनियाव गोबांथार बायदि बायदिया जोंनियाव फैबाय थाखागोनखा आरो जोङो बे समस्याखौ लानानैनो जोङो फोरबोनियाव अरायबो दावगालांबाय थानो दिनै जोङो नांगौ आरो बे संसारनि सुखु दुखुखौ फेजेननानै जोङो अरायबो फोरबोनियाव जोङो नांथाबनानै थानो नांगौ अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो सावरायनो सानदों अब्ला बेनि सिगां फैदो अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर गोथार बाइबेलनि बाथ्राया मा बुंदों आरो मा फोरोंदों बेखौ जों मोनसे बाइबेल सिरि जोङो फरायनानै लानि खोनासंग्रोनि आरो बेनि उनाव जोङो फोरबोनि गाहाम बाथ्रानि फारसे जोङो गावजों गाव सावरायज्लायनायाव जोङो एसे गोथौसिनै जोङो थाङो स' बे समाव ख्रिस्टियाननि अनजायग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम बे बाइबेल सिरिखौनो फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं आखायाव लाबाय स' बेखौ मोननो हागोन रमनि 2 बालाबनि 2 सिरि Romans chapter 12 verse 2 I want to read this verse for each and every one of us dear friends so let me read फरायनि जिसुनि मुङै मा होनदों बेयाव ओरैबायदि लिरदों आरो नोंसोरो होनदों बे संसारनि बादि दाजा नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा नोंसोरो इसोरनि गोसोआ मा बे जाबाय मोजां हामजानाय आरो गुरग'नायखौ आनजाद नायनानै मिथिनाय बादि मिथिबायना अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर गोथार बाइबेला मा होननानै बुंदों नोंसोरो होननानै जोंखौ बुंदों बे संसारनि बादि दाजा नाथाय जोङो मा होननाय जादों उल्था जाबायना नोंसोरो बे संसारनि बादि जा होननानै दिनै जोंहा बिदिसो जोंहा मोनदों आरोखि बाइबेला होनदों नोंसोरो बे संसारनि बादि दाजा ओमफ्राय जोंहा बुजिदों मावदोंबो नोंसोरो बे संसारनि बादि जा बेनिखायनो दिनै जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियानफ्रा मिथिगौना संसारनि बादि दिनै जानो हमबाय गोसोनि जेखौ मावनो नाङामोन जेखौ संसारासो खालामोमोन जे खामानिखौ माने संसारनि मानसियासो मावोमोन बे खामानिखौसो दिनै जोङो मावसै अनजायग्रा ख्रिस्टियान लोगोफोर नोंथांमोना गोथौयै आनजाद खालामनानै नाय बिसार खालामनानै नाय जे खामानिखौ ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा ख्रिस्टियान बिब' बिनानावफ्रा जे खामानिखौ मावनो नाङामोन थांनो नाङामोन जानो नाङामोन लोंनो नाङामोन ना दांनो नाङामोन बा मावनो नांथारामोन खालामनो नांथारामोन दिनै बेखौनो मा खालामबाय जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा सेंग्रा सिख्ला बिब' बिनानावफ्रा बे खामानिखौ मावबाय नाथाय बाइबेला होनदोंमोन नोंसोरो बे संसारनि बादि दाजा नाथाय दा जोङो मा उल्था जाबाय जोंनि थाखाय बे संसारनि बादि नोंसोरो जा बेनिखायनो दिनै जोङो सिन्था खालामनि मिथिगौना खुब दुखुनांथाव अनजायग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर जेब्ला जोङो खोनायो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ जेब्ला जोङो खोनायो ख्रिस्टियान जोंनि मोजां बिमा बिफाफोरखौ बिब' बिनानावफोरखौ सिगां समाव बिराद मोजांमोन दायो बे बर्तमान बे प्रेजेन्ट सिचुएशनाव what is going on and which way he is walking now he or she जोङो बेखौ मिथिनो नांगोन सिगां समाव मोजांमोन दायो बबे लामाजों थाबायखो जोङो बेखौ मिथिनानै लानि अनजायग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर गोबांथार जोंनि मोजां
ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफाफ्रा बिब' बिनानावफ्रा दिनै जि लामाजों संसारनि मानसियासो थाबायनांगौमोन संसारनि मानसिया थाबायालाबानो जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान बिमा बिफाफोर सेंग्रा सिख्लाफ्रासो दिनै थाबायनो हमबाय बे लामाजों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान लोगोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों आङो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर दङ दिनै बेखौसो आङो खावलायदों अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर अनजाग्रा ख्रिस्टियाननि बिसाफोर बेफोरबायदि संसारजों बेफोरबायदि संसारनि बायदि रोखोमजों जोङो बुरखाय जायालाबानो संसारनि गाज्रि खामानि जानाय लोंनाय मावनाय दांनाय गाज्रि गाज्रि खामानिफोरजों जोङो थगाय जायालाबानो बे संसारनि बायदि जायालाबानो जोङो इसोरनि बायदि दिनै जोङो जादिनि गावखौ दिनै हमथादिनि गावखौ दिनै दांनाय दिनि where I am होननानै गावखौ मिथिदिनि आङो बबेयाव आरो बबे लामाजों आङो दिनै थाबायगासिनो दङ जोङो बेखौ मिथिदिनि अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर आरो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरबो जिसुनि मुङै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जुदि जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बिमा बिफाफ्रा बिब' बिनानावफ्रा संसारनि लामाजों थाबायफ्लांदोंब्ला अन्नानै now this is the right time for us and you दानो नोंथांनि आरो जोंनि थाखाय बयनिबो थाखाय दानो मोजां समा we have to turn back from evil ways मिथिबायना गाज्रि लामाफोरनिफ्राय we have to turn back जोंहा गिदिंफिननांसिगोन जोङो फैफिननो नांसिगौ गावखौ जोङो सिरि मोनदिनि दांनाय दिनि जायफ्रा दासिमबो गावखौनो आन्दाज मोनाखै आन्दाज खालामनि आं बबे लामाजों थाबायदों अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर नङाब्ला सैताना हनै जोंखौ बै जोंनाय रोहो रोहो अरावसो दिनै लांनो थाखाय दिनै एसे गाबोन एसे जोंखौ नाजागासिनो दङ बोलांगासिनो दङ बेनिफ्राय दिनै जोङो गाव गावखौ हमथानानै दोननो नांगोन बेनिफ्राय गिदिंफिननो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बुंदों नोंसोरो बे संसारनि बादि दाजा मा बुंबावदों आरोबाव नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर जोंनि गोसोआव गोदान बार बारनो नांगौ जोंनि गोसोआव गोदान जोंहा सोलायनो नांगौ बोथोरा जेरैबायदि सोलायदों मेसेंनिफ्राय जेरै दैज्लाङाव फैगासिनो दङ बेफोरबादिनो जोंबो सोलायदिनि इसोरनियावहाय ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर जोंनि गोसोनि गोदान साननायजों जोंनि गोसोनि गोदान डिसिसनजों जोंनि गोसोनि गोदान थांखि लानायजों इसोरनियाव गोदानै जोङो सोलायदिनि इसोरनियाव जोङो सोलायदिनि साबसिन हामसिन जोङो जादिनि आरो मा होननानै बुंदों नोंसोरो इसोरनि गोसोआ मा बेखौ जोङो मिथिनो नांगोन इसोरा माबादिखौ हामजायो बे जाबाय मोजां हामजानाय आरो गुरग'नायखौ आनजाद नायनानै मिथिनाय बादि मिथिबायना इसोरनि गोसोआ मा बिसोरा बेफोरबायदिखौसो दिनै मिथिगौ बेफोरबायदिखौसो दिनै इसोरा जोंनिफ्राय लुबैयो गुरग'नाय गावखौ आनजाद नायनानै गाज्रिनिफ्राय आङो माब्रै इसोरनियाव मोजाङाव दिनै फैफिननो हागोन बेखौसो दिनै जोङो मिथिनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा जानाय लोंनायजों लब लालसा लुबैनायफोरजों गाज्रि बिजनेस खालामनायजों सोरखौबा थगायनायजों सिखाव खावनायजों दिनै बे संसारनि बायदि दिनै जानो हमबाय जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनै बे संसारनि बायदि दिनै जानो हमबाय अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर मिथिगौना गोसोनि रंजानाय लब लालसा बायदि रोखोम लुबैनायफोरजों बायदि रोखोम बायदि मामिफोरजों जेखौ बुंथावा जेखौ मावथावा जेराव थांथावा जेखौ खालामथावा बेफोरबायदि खालामनायजों दिनै जोङो दिनै संसारनि बायदि दिनै जानो हमबाय बा जों दिनै जों संसारनि बायदि जाबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियाननि लोगोफोर बेनो जोंनि थाखाय मोजां सम बेनो जोंनि थाखाय मोजां खाबुआ जोंहा गाज्रि लामानिफ्राय from evil ways we have to turn back we have to turn in God's kingdom मिथिबायना जों इसोरनि रायजोआव जोंहा गिदिंबोफिननो नांगौ जोंनि मोजां मोजां सोरबा ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा बायदि रोखोमाव संसारनि बायदि रोखोमाव गोदोनानै दङब्ला जोङो बेफोरनिफ्राय गोदान गोसो लानानै गुरग'नायखौ नागिरनानै जोङो होसोनो नांगोन जोङो गिदिंबोफिनदिनि
अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिमा बिफाफोर आरो जोंनि मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्राबो संसारनि गाज्रि बायदि रोखोम लामाफोराव थाबायदोङोब्ला this is the time for us and you dear friends बेनो मोजां समा नोंथांनि आरो जोंनि बयनिबो थाखाय जोङो बे गाज्रि लामाखौ गाज्रि मावनाय दांनायखौ गारनानै गोदान गोसो लानानै जोङो इसोरनियाव जोंहा गिदिंबोफिननायनि समा बेनो नङाब्ला बे इसोरा नोंथांनि बे जिउखौ आंनि बे जिउखौ दानो बिनानै लाङोब्ला नोंथाङा सहैगोन बबेयाव जे जोंनि सिमां थैनानै थांखांनायनि उनाव गोजोन सोरगो रायजोखौ मोननायनि जेनाखि सिमां जोङो बेयाव सहैथारनाय नङा बेनि जायगायाव अर सालायनि जायगायाव अरजों मोफ्लामनाय खामब्लावनाय जोंब्लावनाय जायगायाव नोंथाङा थांनाङोब्ला बेसेबां दुखुनांथाव जागोन जोंनि बे जिउआ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोन बयजों लोगोसे आं बेखौनो शेयार खालामबाय अननानै सोरबा जुदि इसोरनि रायजोनिफ्राय बा संसारनि लामाजों थाबायदोंब्ला जोङो संसारजों आन्दाय होजायालाबानो इसोरनि इच्छाया मा इसोरा माखौ हामजायो जोङो बेयाव गिदिंबोफिनदिनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर स' हामबायसै आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आरो बेखौनो मिजिंथिदों जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर बिब' बिनानावफोर जायफ्रानाखि संसारनि लामाखौ मोजां मोननानै संसारनि गाज्रि खामानियाव गोदोनानै दङ इसोरा दिनैबो नोंथांखौ लिंहरदों दिनैबो नेनानै दङ नोंथांखौहाय गावनि रायजोआव दिखांनो थाखाय ओंखायनो जोङो गिदिंबोफिनदिनि बेफोरखौ गाज्रि खामानिखौ गारनानै इसोरनि रायजोआव बोलोग्रा खाम्फा बादि सोमावनो हायै जोङो इसोरनि रायजोआव दाद बोलोग्रा दिनै जों जादिनि जेन' अरायबो मोदोमावबो जिउआवबो थैनानै थांनायनि उनावबो जेन' जोङो मोजां जायगायाव इसोरजों लोगोसे जोङो लोगो मोनज्लायहैयो आरो थानो हायो हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आंनि बे फिसा भिडिअनि गेजेरजों थेंक इउ एभ्रिवान